हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडियोआव बरायहरबावबाय दे। नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडियोखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोनहा गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडियोनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर। नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडियोनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों। भिडियोनि टाइटेल एबा थाम्बनेइलाव नायनानै एक्चुअली नोंथांमोन भिडियोफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, आं दिनै M.K नार्जारि बेनारनि आन्दाराव फैनाय मोनसे बैसागु आबुं मिउजिक भिडियोनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, बे मिउजिक भिडियोनि टाइटेलानो जाहैबाय फागुन सैत्र थांबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, जाय नोंथांमोना दासिमबो जुदि बे मिउजिक भिडियोखौ नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायहैदो दे लोगोफोर। लोगोफोर, दानिया फैदो दे जों बे अफिसियेल मिउजिक भिडियो गुबैयै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला लोगोफोर, जों बेयाव गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोनदों M.K नार्जारि आरो बिदिन्थि नार्जारि दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, बे मिउजिक भिडियोनि डाइरेक्शन एन्ड सिनेमेट'ग्राफिखौ होदों मानब लाभलि ब्रह्मा दे लोगोफोर। आरो लोगोफोर, बे अफिसियेल मिउजिक भिडियो मेथाइखौ रोजाबदों M.K नार्जारियानो दे लोगोफोर। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। भिडियोखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दे। नोंथांमोन भिडियोखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब, भिडियोखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबावदो लोगोफोर। गोजोन्थों।